য'তে ত'তে মুকলি ঠাইত নাথাকি পেলাই যাতে গৰম বতৰটো এৰাই পেলাই গছৰ ছয়াত বা ক'ৰবা ঘৰৰ ভিতৰত থাকে এইটোৰ কাৰণে আপোনালোকক অনুৰোধ কৰিছোঁ যাতে ৰ'দত যাতে ঘূৰি ফুৰি নাথাকে বাই চান্স কেতিয়াবা গৰম হৈ পেলাই মূৰ্ছা যাব পাৰে গতিকে হঠাতে আপোনালোকৰ অসুবিধা হ'ব পাৰে গতিকে এই অসুবিধা যাতে যেন খনিও নাপায় এই কাৰণে আপোনালোকে people go on bus driver, container, tractor driver, and walk on the way. More, tamne more to more assist ho gaye. आज से ट्रैक्टर ड्राइवरों YouTube पर मिले, ये तो लोग आने को पाए, बस हो या कोनो बस ड्राइवर देते बने YouTube पर मिले, कोनो ट्रैक्टर ड्राइवर देते बने पर मिले, मौके ऐसा मिला कुछ जाने मानसि लोगोफोर आयौ आयौ दानो जायगा गैला लोगोफ्रानो आन्दायजोब्बाय नै लामासो ओरैबायदि मानसि आयौ आयौ मेलायाव मानसि जाया थाया नोङो आं बिसोरजों सिगां सानो सादों बेयाव सादों जोंबो स्टेसआव जों थांबाय थांसै थांखो गैला मिथिला गावजों गाव आन्दायलायो थाबनो मोनखाया नोहाय गोलोमजोब्बायहाय नै लोगोफोर सिरायबायसो सिरायबाय ओरैबायदि मानसि नायो गिबाय जोङो नुनानै आसरितसो मानसिफ्रानो Poncas. नालागे लोगोफोर थांगासिनो मोनबायानो नै
Ay, थाबायलांगासिनो गेटजों जिन्दाबाद जिन्दाबाद लामा थाबायगासिनो नै जिन्दाबाद जिन्दाबाद फैखागोनसो long left सोर सोर जाखो long left फैबाय लोगोफोर हाग्रामा सारखौ नेदों जोङो लोगोफोरनाव गेटआव मोसाबाय बिरादनो मेंग्लिजोब्बाय जोङो नायजालाना गोलोमजोब्बाय मोसाबावगासिनो बैयाव सान्दुं ओंखारनांगौ Topi dan sempat topi dan nanti. आब' बिराद खस्थ' खालामो दे मोसादो दे मोसागोनसै लोगोफोरजों
थौले थांसै सा ओइ फैद' बाय बाय सना बाय थांगा जायगा दङबा फैगा रायलायहरै सत माबा नांला जायगा दंना गैया अबा थांगोन ना मागोन बेलाय आ बिवै माबा हरलाय थांसै दे लोगोफोर दिनैना ब्लगा बिसिमल' जाबाय दोनथ'लायसै